जोंनि स्कुलनि नामा मोनसिं सिब्राय इंलिस स्कुल आरो एडमिसन प्रसेसा जोंना नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 9सिम सोलिगासिनो। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिस स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and science laboratory, games and sports, physical education, smart class, art and music class, coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिस स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 9954852542, 9435759226 आरो 6001899387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। गिबि गिबियावनो आङो मिडिया नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय। जोंनि स्कुलनि नामा मोनसिं सिब्राय इंलिस स्कुल आरो बियो बेंटलनि गेजेरावनो, बेंटल बाजार खाथियावनो जायो। बेंटलनि एसे खोलाहा आधा किल'मिटारसो गोजानाव दङ। खारन लास्ट 3 इयार्सनि रिजाल्टखौ नायोब्ला बाहाय 100% पास आउट स्टुडेन्टसफ्रा आरो मोनफ्रोमबो क्लासावनो मोजांनिफ्राय मोजां रिजाल्टखौ खालामबोगासिनो फरायसाफ्राबो आरो बेहाय टिचार्सफ्राबो गोबां नाजाबाय थायो आरो गावबागाव डिउटिखौ मोजाङैनो मावलांगासिनो। बेखौ गायसनजेननाया, बे स्कुलखौ गायसनजेननाया 1993आवनो। दा बे 1993निफ्राय लानानै दासिम सिलभार जुबलि सेलेब्रेट खालायखांबायानो। आरो सिगांनि आरो दानिखौ कम्पेयार खालामोब्ला दानिया गोबां जौगादों। सिगांहायबो जौगादों, खिन्थुब्ला बिनिफ्राय आरो साबसिन हामसिनैनो जौगागासिनो। दा बर्थमान जोंनाव 19 जन दङ टिचिं स्टाफा आरो नन टिचिंआ 13 जन दङ, 13 जन। स्टुडेन्टफोर? स्टुडेन्टफोरनि एनरलमेन्टआ गासै 379। बेसे क्लास दं जेनेबा? क्लासा नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 10सिम आरो एडमिसन प्रसेसा जोंना नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 9सिम सोलिगासिनो। फैगौ एप्रिल दानसिम सोलिबाय थागोन बे एडमिसन प्रसेसा। आङो बयनिसिमबो, दिथागिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो बेखौनो खावलायहरनो सानगोन जे जों बाहाय बे स्कुलाव गोबां कुवालिफाइड टिचार्सखौ हायार खालामबाय। बाहाय टिचार्सफ्राबो वेल ट्रेन गोजा आरो बिसेसकरि जों बाहाय एंगेज खालामदों टिचार्सफोरखौ बांसिनानो हस्टेलार्स गोजा। खारन हस्टेलाव थानाय गथ'फोरखौबो गाइड होनांगौ जायो। डे स्कलार्सफ्रा खुब खम। मास्टारफोरनि गेजेराव बांसिनानो हस्टेलार गोजा आरो जों बाहाय रेसिय' मिलायनानै गार्ल्सनि थाखायबो लेडि टिचारफोरखौ रिक्रुइट खालामनाय जादों आरो जेन्ट्सनि थाखायबो, बयसफोरनि थाखायबो जेन्ट्स टिचारफोरखौ रिक्रुइट खालामनाय जादों। आरो आंबो थाखायो बाहाय रेसिडेन्सियेल स्कुल हिसाबै। टिचार्सफोरखौ बेंनाय आरो स्टुडेन्टफोरखौ बेंनाया जिहेथु एकाडेमिक लेभेलाव आंनि दायथ' हिसाबै आं बाहाय आंबो बाहायनो थाखायो। All time, day and night जों डिउटि होयो, नोजोर होबाय थायो। मोजां गाज्रिखौ जोङो बिजिरो आरो मोजांनिफ्राय मोजांसिनखौ खालामलांनो जों जेब्लायबो हास्थायबाय थायो आरो नाजाबायबो थायो। अबयसे दङ। बाहाय जोङो क्लास रुटिनावबो क कारिकुलार एक्टिभिटिसखौ जों सोफायो। बाहाय फुटबल गेलेनाय दङ, काबादि गेलेनाय दङ, भलिबल गेलेनाय दङ, बेडमिन्टन गेलेनाय दङ आरो बेजों लोगोसे कम्पिउटार क्लासनि फेसिलिटिखौबो जों होदों। कम्पिउटार लेबबो दङ आरो माखासे इन्टार स्कुल कम्पिटिसन स्कुल लेभेलाव बा डिस्ट्रिक्ट लेभेलाव कन्डाक्ट खालामनायफोरावबो जों पार्टिसिपेट खालामहोनाय जायो। स्टुडेन्टफोरनि थाखाय जोङो हस्टेल फेसिलिटिखौ नार्सारिनिफ्राय लानानैनो होनाय जादों। बियो आप टु क्लास 10सिम जोङो होनाय जादों। मेक्सिमाम स्टुडेन्टसफ्रा जोंनिया नैबे हस्टेलावनो थायो। डे स्कलार्सफ्राबो खम, जेरै टिचार्सफ्राबो डे स्कलार्सफ्रा खम, बाहाय हस्टेलार्सफ्रा बांसिन। थिग बे रोखोमैनो मास्टारनि बेलायावबो आरो फरायसाफोरनि बेलायावबो हस्टेलारफोरखौनो जों बांसिन प्रेफारेन्सआव होनाय जायो। आरो लकेलिटि हिसाबै जायफोरना न'आ खाथि, बेफोरो डे स्कलार्स हिसाबै सोलिनाय जायो नैबे स्कुलाव। एडमिसना खाथिनिल' नङा, खाथिनियाबो दं, गोजाननियाबो दं, आउट अफ बे स्टेटनिफ्रायबो दङ, जेरै मेघालयफोरनिफ्राय दङ आरो नैबे अल आसामनिफ्रायबो होनजायो। गोजान गोजाननिफ्राय, दाब दाब जायगानिफ्राय बाहाय एडमिसन लानानै दङ गथ'फोरा। आरो जायफोरा गोजान हान्थिनो गोब्राब, बेफोरनि थाखाय अलरेडि जों हस्टेलखौ एलट खालामनाय जायो। खारन बाहाय मिडियाम अफ इनस्ट्राकसना जोंना इंलिस, ओमफ्राय नामा बर'नि। बे नङाखि माने बर'नि नामखौ दोनोब्ला जे बर'खौल' बा मिडियाम अफ इनस्ट्राकसना बर', बेखौ भुल बुजिनो नाङा। बाहाय बर'नि गुदि, बर'नि उथुमाय हिसाबै बे नामखौ बर'नि गायसनगिरिफोरा, गायसनगिरि बिथांमोना, कमिटि बिथांमोना नैबे मेक्सिमाम जोंनि मानसियानो जाहैबाय नालाय, दा बाहाय नामखौ बर'नि लानाय जादों। खिन्थु मिडियाम अफ इनस्ट्राकसना जोंना इंलिस, इंराजि मिडियाम दङ। फरायफैयो ना माथो? फरायफैयो औ। बाहाय खालि गथ'फोरखौल' बुंनो थांला आङो, बिनि गेजेराव टिचार्सफ्राबो जोंनाव बर'निबो दङ, गुबुन गुबुन हारिनिबो दङ। जों बाहाय खालि बर'फोरखौल' एडमिसन होनाय जाया, खारन मिडियाम अफ इनस्ट्राकसना जोंना इंलिस हिसाबै बाहाय एडमिसनाबो गथ'फोराव खालि बर'खौल' नङा, गुबुन गुबुन हारिफ्राबो एडमिसन लाफैयो आरो फोरोंगिरिफ्राबो खालि बर'ल' नङा, गुबुन गुबुन हारिनिफ्रायबो दङ।